गासै खौरां नायगिरि बिथांमोनसिम गिबियावनो आङो बरायग्रोनाय जाबाय। बे समाव दं आङो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जांख्रिथाय फोथाराव बे समाव दं। बे समाव आंनि उनाव दङ बर'लेण्डनि मैखोम दावहारु जोहोलावफोर NDFB एसनि दैदेनगिरि बिथांमोन दं। बे समाव आङो बिथांमोना हाग्रायाव बेसेबां दुखु जारला खस्थ' बिथांमोना दावहा नांबोदोंमोन आरो बिथांमोना थांनाय 27 जानुवारियाव मोनसे NDFB आरो एबसु लोगो नांनानै मोनसे BTR मोनसे सुक्ति खालामदों। बे समाव आङो NDFB एसनि फाइनान्स सेक्रेटारि बिथां B.Dwmwilu बिथांनाव आङो फंनैसो मोगा मोगि लानो नागिरदों। गिबियावनो नोंथांखौ जोंनि खौरांनि जानानै बरायग्रोनाय जाबाय। दिनैनि हाबाफारियाव नोंथाङा फैनानै माबायदि गोजोननाय मोनदों? गिबियावनो खौरांगिरि बिथांमोननिसिम बे बुब्लिनिफ्राय गोजोननाय बावहरनाय थाग्रोबाय आरो पाब्लिक रिलि सेलिब्रेशन अफ हिस्ट'रिक त्रिपार्टिक बड' अफिस एकर्डआवहाय क'क्राझारनि सिङाव थानाय नैबे जांख्रिथाय बुब्लियाव नुजाफैनो हानाय गासै बर' रायजो राजा बिटिआरनि सिङावहाय थानाय गासै सुबुंफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आफादनि जानानै बयनिसिमबो मान बावहरग्रोनाय थाबाय। दिनैनि बे बुब्लियाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। थारैनो जानो हागौ बे थामथि एकर्डआहाय बर'फोरनि थाखाय गोजोननाय रादाब बा गोजोननाय। बे एकर्डनि गेजेरजोंनो जोङो फैगौ समफोरावहाय बेबायदिनो गासै रायजो राजाखौ लानानैहाय फैगौ समनि BTR दानांगौहाय जों सानो रुजु रुमुयै दालांनो हागोन, बेबायदिनो खौसेयै दालांनो हागोन। बुहुमनि गेजेरावनो BTRखौहाय साबसिन हादोर होननानै जों फोसावनो खाबु मोनगोन। आदसा नोंथांमोना दि हाग्रायाव गोबां दावहा नांबोबाय बर' हारिनि थाखाय, माबे कान्ट्रियाव थांनानै दावहा नांनाय आरो माबायदि जेंना जेंसिजों नोंथांमोना दिनैसिम बे स्टेजसिम सफैदों, बेनि सायाव मा बुंनांगोन? गिबियावनो NDFBआहाय भुटानखौ बेस खालामनानै लाग्रोदोंमोन। बेनि उनावहाय नैथियावहाय बांलादेशआव थांग्रोयो। बांलादेशनि उनावहाय आरो म्यानमारखौ बेस खालामनानै लायो। जेरावहाय म्यानमारावहाय गासै नर्थ इस्टनि सा सानजानि जांख्रिथायारि आफादफोरानो बेयाव थायो। बिदि हिसाबैनो म्यानमारखौहाय नर्थ इस्टनि बेस हिसाबै बानायना लादोंमोन। आं नैबे लास्ट फैजासिमाव म्यानमारावनो दंमोन। म्यानमारनिफ्राय थानानैनो भारत सरकारजों जोङो कमिउनिकेसन खालामनानै नैबे एकर्डसिम सौफैनो हायो। नाथाय बेनि सिगां जों म्यानमारावहाय माबायदि दुखु खस्थ'जों जों बारबोदोंमोन, बेफोरनि दुखु खस्थ'खौ आं एसे बुंनो सानदों। जोङो मोनसे जायगा थांनोबाथाय गोबां हाजो बारलांनो गोनां जायो। दाबसे हाजोआहाय 4 घन्टा 5 घन्टा जों थाबायनो गोनां जायो। फुंनि 5 बाजियावनो ओंखाम जानानै जों मोनानि 6 7 8 बाजिसिम जों थाबायो, अब्लासो जों सौहैनानै ओंखाम जायो। बेबायदिनो जोङो 15 सानसिम बेरायनो गोनां जायो। मोनसे कामान ओंखारो जोंहा मोनसे केम्पनिफ्राय मोनसे केम्पसिम थांजासिमावहाय। थ' बिनि गेजेराव जों माबायदि दुखु खस्थ' जों बारलाङो बेखौ रायजो राजाफ्रानो मिथिगोन बा सान्थौ मेलेमजिबिफोराहाय सानखांनो हागोन। बेनि गेजेराव जों माबायदि दुखु खस्थ' जों सौहैयो बै दाबसे जायगानिफ्राय मोनसे दाबसे जायगासिम। आरो जानाय लोंनायनि बेलायावथ' जोंहा गोबां आंखाल। थांनाय 2014आवहाय अल आउट अपारेशन होनायनि उनावहाय जोङो गोबां रांनि आंखाल जानानै फैदों। बेनि गेजेरावबो जोङो गुबुन गुबुन आफादफोरनि गुबुन गुबुन हारिफोरनिफ्रायबो एसे एनै अनसुंथाइ बिनानै बेखिनि समखौ जों बारबोदों। मालाबा जों संख्रि बानलु गैया, मालाबा जों जि जोम गैया, साबोन गैया, बेबायदिनो गोबां सम जों बारबोनो गोनां जादों। बे सानसे साननैनि खोथा नङा। 2014निफ्राय जों 2020सिम बेबायदिनो बारबोनो गोनां जादों। बेनि गेजेराव लोमजाजों साजाजों डक्टर जों खाथियाव थांब्रबबाबो मोना, मेडिसिन जानो गोसो जाबाबो मोना। बेबायदिनो गोबां गथ'फोराहाय ट्रिटमेन्टनि गोनांथि जानानै फैदोंमोन। जों सुबिदा होनो हायाखै, रांनि आंखालजों लोगोसे जायगानि उसुबिदानि थाखाय। गोबाङानो गोबां साननो हागौ जे आफादा दासिम माबायदि एसेबां सहसै मोनफैखो, नाथाय बिनि आन्दोआव गोबां रहस्य जानानै दं। आं सानो बेफोरखौ फैगौ समावहाय मोजाङै फेरि फेरि बुंलांनो। स' बिथांनिफ्राय जोङो गोबां खोथा मिथिनानै मोनबाय। थारैनो नोंगौ गोबां बिथांमोना बर' हारिनि थाखाय हाग्रायाव दावहा नांनानै गोबां खस्थ' सहाय होनानै मोनसे सुक्ति खालामबाय।